बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारी बिथांमोननि गोदै गोदै रावनि बा बिथांमोननि जा फुस्लायनाय राव बिनि फिथाइखौ अलरेडि मोनखाबाय। 2 लाख रां होनानै माखासेनिफ्राय 1.5 लाख लांदों गावसोरनि मानसिनिफ्रायनो। जों बुंनाय बाथ्रा नङा, गावसोरनि मानसिफोरानो बुंगासिनो दङ। लाइमोनफोरखौ फुस्लायनो थाखाय बिथांमोना बुंदों जे इलेक्शननि उनाव आरोबाव 2 लाख होगोन होननानै। लाइमोनफोरखौ लोगो मोनबानो बुङो बिथांमोना इलेक्शननि उनाव 2 लाखनि चेक होगोन होननानै। दा बेबायदिनो लाइमोनफोरखौ बिथांमोना थगायनायनिफ्राय थगायगासिनो दङ। लाइमोनफोरखौ जों खावलायनोसो सानदों, सानफ्रोमबो लाइमोनफ्रा बिक्रम बायदि सासे मिसुलिया मानसिजों सोरबा कास्टम बायदि मानसिजों थगायजाबाय थासिगोन नामा? आচ্ছা, बिक्रम दैमारि बिथाङा बुंदोंमोन जे रन्जन दैमारि बिथांखौ बिथांमोना पावाराव फैयोब्ला बखनगोन होननानै, जेलनिफ्राय लाबोगोन होननानै। बोरो बिक्रम दैमारि? मानाव गिदिर रन्जन दैमारि बिथांखौ खबर लानो बिथांमोना सम गैया। बिथांमोना बेस्थ' जे हाग्रामा महिलारि बिथांनि हिनजावखौ बोरै एमएलए खालामनो हायो, रिहन दैमारि फिसालाखौ बोरै एमसिएलए खालामनो हायो, सांग्रां जानाया मोजां। लाइमोनफ्रा अबयसे बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारी बिथांमोननि गोदै गोदै रावनि बा बिथांमोननि जा फुस्लायनाय राव बिनि फिथाइखौ अलरेडि मोनखाबाय। 2 लाख रां होनानै माखासेनिफ्राय 1.5 लाख लांदों गावसोरनि मानसिनिफ्रायनो। जों बुंनाय बाथ्रा नङा, गावसोरनि मानसिफोरानो बुंगासिनो दङ। बेराफारसेथिं बिथांमोना नैबे खनसेयाव जिहेतु बिथांमोननि ग्रहआ जोबोद गाज्रि नांदों, खुनि ग्रह नांदों बिथांमोननियाव। दा बेखायनो बिथांमोना मा खालामदों, आरो खनसेबाव लाइमोनफोरखौ फुस्लायनो थाखाय बिथांमोना बुंदों जे इलेक्शननि उनाव आरोबाव 2 लाख होगोन होननानै। अलरेडि जाय बिथांमोना 2 लाखनि चेक होदों बिथांमोना बे चेकनि फैसाखौनो बिथांमोना होनो हायाखै आरो माखासेनिखौ बिथांमोना हल्ड खालामनानै दोनदों। लाइमोनफोरखौ लोगो मोनबानो बुङो बिथांमोना इलेक्शननि उनाव 2 लाखनि चेक होगोन होननानै। दा बेबायदिनो लाइमोनफोरखौ बिथांमोना थगायनायनिफ्राय थगायगासिनो दङ। लाइमोनफोरखौ जों खावलायनोसो सानदों, सानफ्रोमबो लाइमोनफ्रा बिक्रम बायदि सासे मिसुलिया मानसिजों सोरबा कास्टम बायदि मानसिजों थगायजाबाय थासिगोन नामा? दा बेखायनो लाइमोनफोरा बिथांमोनजों जुदि गिदिङोब्लाबो जाहाथे गोसो गोरबोजों बिथांमोनजों गिदिङा। खारन बिक्रमआ ओरैबायदि 2 नम्बरनि मिसुलिया मानसि, बयबो नुखाबाय। जेरैबायदि बिथाङा मोजां बाथ्रा बुंदोंमोन, जेरैबायदि गोदै गोदै बाथ्रा बुंदोंमोन। आচ্ছা, बिक्रम दैमारि बिथाङा बुंदोंमोन जे रन्जन दैमारि बिथांखौ बिथांमोना पावाराव फैयोब्ला बखनगोन होननानै, जेलनिफ्राय लाबोगोन होननानै। बोरो बिक्रम दैमारि? मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि जुदि सरकार थायोब्ला बिथांमोना बुंदोंमोन जे एनडिएफबिनि जेसेबां मानसिया जेल जानानै दङ, एनडिएफबिनि जेसेबां जोहोलावजो बिथांमोना जेल जानानै दङ गासैखौबो रिलिज होगोन होननानै। बोरो बिथांमोनाथ' एनडिएआव दायो दङ, चिफ मिनिस्टारजोंबो बिथांमोना मोजां। बिथांमोना मोनसे समाव इउपिपिएलनि सरकाराव गाफ्ला मानसिफोरखौ बिथांमोना थगायबाय, बुरखायबाय। खिन्थु दा नैबे समाव नुबाय बिथांमोना मानाव गिदिर रन्जन दैमारि बिथांखौ खबर लानो बिथांमोना सम गैया। बिथांमोना बेस्थ' जे हाग्रामा महिलारि बिथांनि हिनजावखौ बोरै एमएलए खालामनो हायो, रिहन दैमारि फिसालाखौ बोरै एमसिएलए खालामनो हायो। रिहन दैमारिनि केरेक्टारखौ नुबाय। मैया दाखालि बावैसो इउपिपिएलनि गारिफोरखौ जेरैबायदि आवग्रिनानै बिथांमोना सेफायदों, बिथांनि मानसिफोरा जेरैबायदि आक्रमण खालामदों, बेयावथ' रिहन दैमारि बिथांनि मानसिफोरनिनो आखाइ दङ। बिथांमोनाथ' बबेबा मोनसे मंगल ग्रहनिफ्राय फैनानै आक्रमण खालामफैयाखै। बिथांमोना जेनगोनखौ मिथिखानानै दिनै जेरैबायदि अबस्थायाव फैदों, जेरैबायदि बिथांमोना मोनसे डिप्रेसनाव थांदों, बेनो क्लियार पिक्सार। बिथांमोना थांनाय 5 मायाव सरकार सलायनायाव जेरैबायदि लाइमोनफोरखौ थगायबाय, बेखायनो लाइमोनफ्रा नैबे खनसेयाव बिपिएफखौ, हाग्रामा महिलारिखौ, बिक्रम दैमारिखौ गिदिर मोनसे लेसन होनाया प्रयजन दङ होननानै जों सानो। थेंक इउ।